दिल्लीनि स्टेटिउफ्रा नङा आंहाथ' जेबो मोनथिया बाहेरानि खोथाफोरखौ खिन्थु आंनि पानेरि समष्टियाव सम्पूर्ण भाबै जोंनि नरेन्द्र मदि आरो हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांनि जि केन्डिडेट दिलीप सयकिया बेनोनो भट होगोन बयबो आरो मानो आंनि समाव जोंनि मानव गेदेर माने चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मदि बिथांनि अननायावनो 1,500 कोटिनि जोङो स्किम मोनबाय आरोखि आरो जों माखासे होबावबाय दाख्लैबो 250 कोटिनि बेयो माने मंगलदै भुटियासां रेल क्रसिं टंलायाव आरो भेरगाव स्टेडियाम बेखौबो बिथाङा आरोबाव दाख्लैहाय घोषणा खालामनानै होलांबावबाय आं सानो बिनि उनाव जोंनो आरो सोरखौ नांगौ बा जोंनि समष्टिनि मानसिनो सोरखौ नांगौ बेनि उनाव जिहेतु UPPL BJP जयेनावनो दं आरो BTC सरकाराबो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहुत माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं बेराफारसेथिं BTC बर' गोरोबथानि गेजेरजों गोबां बायदिसिना जोंनो माने मदि बिथां बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनो खोथा होदों आरो मोनसेनि उनाव मोनसे दिनै मावबोगासिनो दं दिनै मेडिकेल कलेजआ अलरेडि सोलिगासिनो दं माने माबायाव मा होनो तामुलपुराव कनस्ट्राक्शना सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेबो दिनै जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जेफोर खामानिफोर गिदिर गिदिर बेफोरबो सोलिगासिनो दं आं सानो बे बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनो फिन मदिखौनो गोख्रों भाबै नांगौ आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो जोङो गोख्रों खालामनांगौ बेवहाय आरो जायनि दारै जोंनि बे BTC ओनसोलाव गोबां माने जौगाखांनायनि खामानिया जायो आरो जोंनि बर' गोरोबथानि जेफोर खोथा होनाय बेफोरखौबो जों जाहाथे मोजाङै मावलांनो हायो खारन बिथांमोना गासिबखौबो खोथा होनाय लेखायै दा मोनसेनि उनाव मोनसे मावगासिनो दं आं सानो रायजोआ निस्सय बेखौनो लानानै गासिबो खौसेयै माने दिलीप सयकियानो बा BJPनि केन्डिडेटनो भट होगोन आरो फिन खेबसेबाव नरेन्द्र मदिखौनो प्रधानमन्त्रि खालामगोन नाथाय बेरेखा हानजा जायफोर BPFनि बुंदों माने बिथाङा जिहेतु MLAफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव मोननै बियाबाव बिथांमोना जिहेतु एक्जिस्टिं MLA दङ बिथांमोनखौ देरहानाया गोख्रों नङा नाय BPFहा जे समाव BPFआ सबसे गोख्रोंमोन जेरावबो MLA दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय BPFनि हालोदा बै समनि नंलिया दा BPFआव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो BPFआव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके BPFआ माने मेया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय BPFआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जायाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानव गेदेर MLA बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो MLAमोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन MLAनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे BPFआ आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो आरोखि नोंथांमोननि हिसाबावबा मा बेखौ बयनावबो सोंदो खामानि मावनो हायाखै बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांनो भट होआनो बिदि ना दिलीप सयकिया बिथाङा MPसो गतिके MPआथ' गावनि MP फान्डनि बादै आरो माथो दं बेराफारसेथिं बिथाङा मा होनो नेशनेल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बे हिसाबै बायदिसिना स्टेटआव बिथांहा माखासे माबा दङमोन ओंखायनो बिथाङा बेयाव थांदों नाथाय रायजोआ दिलीप सयकिया बा केन्डिडेटखौ लानानै नङा रायजोआ दानि सरकार मदि आरो हिमन्त बिश्व शर्मा बेखौ लानानैसो भट होगोन गतिके रायजोआथ' दिलीप सयकियानि थाखायनो जोंनो माने लाख टकिया आइदेव आसनिखौ नाङा जोंनो अरुण'दय नाङा होननायथ' नङाना रायजोआ नांगौखौनो होनगोन आरो नांगौब्लाथ' सोरखौ नांगौ हिमन्त बिश्व शर्मा आरो नरेन्द्र मदि आरो नरेन्द्र मदि हिमन्त बिश्व शर्माखौ नांगौब्ला भटखौ सोनो होनांगोन बिबारनि सावगारियाव भट होनांगोन पदम बिबाराव गतिके राजखान्थियाव बे जायो नाथाय आं सानो जे खुब गोरलैयैनो देरहागोन आरो गोबां भटआवनो देरहागोन
सोहोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएव, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।